हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। नै दा आङो जोंनि नाफामोननि गामियाव दङ एसे बेरायग्लांलाबायदां। माने दाख्लैनिफ्राय अखा बे अखाखौ आं नायनोनो बाथारबाय। बेरायनोबो सान्स मोना मानोबो सान्स मोना। ओंखायनो आं दिनै एसे अखा हागानायावनो बेरायलाबायबाय आङो। जोंनि आफामोननि गामियावनो बेरायदों आं दा। आंबो आफानि फिसाला जाहैबाय नालाय। दा मथा मथि आङो एसे बेरायलाबायनानै नायथिंलाबायनोसै। सानब्रै सानबा जाबायमोन आं बेराय मोनिया। हरै गिदिंलांलाबायनोसै आं नै दा थांगासिनो। नै अखा फैबावलायबाय दाउलाया। बा दाबो फुरा हाबावनोसैलायनो एकदम सैथारलालै आं बे अखाखौ मास दिनै माला हागाबावगोन जाखो। ट्रेट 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 सैमा हासुनाय बायदि हासुहरलाबाय थायो मासनि। नुवाखै नै हाबावलायबाय फाग्लासो खुनु सुखखौनो दोनखाला। आयौ गोबावजों खनसे बेरायनो सानबाय आङो आंनि आफामोननि गामियाव। फुरा ओरै एकदम बेरायलांनो नागिरदोंमोन आङो। हायरद थाबायलांनो नागिरदोंमोन। गैया हनै सान्सखौनो होआ माथो। आंलाय सानदोंसोमोन देग्लाय फुरा गामसा गुगुलायनाय मोसालायनो बैसागुआव। माथो हनै अखायानो सान्स होनाय नंला नामा। फुरा अखा खि अखा गामसा गुगुलायनाय फुरा मोसानो सानदोंमोन आङो। माने बोसोरनै जाबायमोन ना कर'ना ना मा होनो बे बेमार फैनानै लकडाउन जानानै फुरा मोसानो मोनिया। देग्लाय सानबाय आङो फुरा गामसा गुगुलायनाय मोसानो एसे जुनिसुलायनानै माथो दाबो अखायानो फुरा सान्स होनाय नङा बायदि मोनबायलां देग्लायबो। ओरै आरो सिख्लाफ्रा दाख्लैनिफ्रायनो खबर लाहरगासिनो आंखौ आदाया देग्लाय मोसानांगौ रोंदों होननानै। नै ओमफ्राय बोथोराबो माथो जारलासो जाना होबावबाय। बिदि अखा हाबाय थायोबाबोथ' आं नागारथारनाय नङालै। फुरा मोसागोन आं हाब्रुआवबाबो अमा दुगैनाय बायदि जालायलायनाय मोसागोन आं। सान्स लानांगोन देग्लायनि बैसागुआव बोसोरनै जाबाय मोसानो मोनिया। एसे मोजां सिख्लाखौ सान्स लायाबा आं खि नागारगोन। बाराबा देग्लायनो दामनांसिगोनसो देंदेरेरेरे होनलायलायनायखौ देग्लायनि बैसागुआवनो। गैया लानांसिगोन बायदि मोनदों आङो देग्लाय। नागिरनोसै सासे एसे मोजांखौ। दा एसे नागारथ'लायबाय नै एसे खम जादों अखाया। बे समाव सम एसे बेरायखावनानै लायनोसै आं हरजाय। सानैसो सिख्लाफोरखौ खबर होहैनोसै आङो। माने मोसानांगौखौ आरो बिसोर गोदैफोरखौ रेडि खालामनानै दोनदो होननानै थांगासिनो दं आं दा। फुरा लामाफ्राबो एसे अबस्थाया बिदि जायोलै नायलाय ससे बैसागुआव सोरबा गाब्र'नानै सेस जाथारगोनलै। बायफ्लंजोब्बाय बोरै जाखो। सरखारफ्राबो एसे थाब नायसनलाबायनानै बानायना होलाबायबानो जासै बेफोरबायदि एसे माबाफोरखौ। बेखि लामानि अबस्था बियो बे लामानि अबस्था बे फुरा अखा खि अखा गैला अबस्थायानो नायजाला मथा मथि अबस्था खाराब लामानि अबस्थायानो गैला नै। बावथ' एसे अन्थाइ आराम दंबावोसो बाव बारा जेबो खालामहाबाखै। बैथिंथ' लाजासिनबावला बे सयथिबो। मेंबाय माथो गोबावजों खनसे थाबायनाय। एसे खानायफ्राबो गुबाय गुनाया लानायालाय लाजासिगोन एसे लाजागोन बायदि नुबाय आङो माथो। दारियाबो लावखाबाय लावनाया दारिबो रज'बाय माबाबो रज'बाय। लानायनि टाइमाबो एसे फैबाय फैनाया बेब'स्थाखौ लामारनांसिगोन बैसागुआव। नै लामाया फुरा अखा हानानै नायजाला सयथि जा हाबाथाय हाबाय थायो। जेरावबो बेरायनो चान्सखौनो होआ। मोख्रा हासुनाय बायदि ज्रेद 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 अखा हाबाय थानाय बेलाय आयु सयथिबो फुरा खना खनला जोंसो थाबायनांगौ नै खना गोजौजोंसो थाबायनांगौ। अबस्थाफ्रा बिदि जायो सयथि। सरखारफ्राबो नायसनबायनानै एसेसो फटाफटफोर बानायना होबाय बायोबा बेफोरबायदि लामाया जाबायबायब्रा जोंफ्रा एसे सुबिदा मोनगौ आरो थाबायनायफ्राव। नायस'ना माथो आरो हाफिनबावलायबायलै फाफि अखाया फुरा नागारनो रोंमारनाय नंलागोन। सुबिदाखौनो होमारा होनबायलै थाबायनो मानो बेरायनो एसेसो सुबिदा होदोलाय। दा माबायदि ज्रेद ज्रेद थाबाय थायो फालाय। नै साला आंना हाबानि अमाया रेडिखा नै बिराद गिदिरखा। आं बेबायदि 12थासो होगोन आंनि हाबायाव अमाखौ। फुरा नायनो हागोन नोंथांमोनहा बेसेबां गिदिर फुरा 12था 13थासो मोनजागोन नोंथांमोनहा आंनि हाबायाव। जाय भिडिअ नायगिरिफोर नोंथांमोनहा हाथाइखौ एसे मानजिनानै लाखादो बावला हनै खाथियावनो दंखायो रेडि हाथाइ मानजिनानै थाखा। आं हले बेबायदिखौ 12थासो सिथारगोन आरो बोरमा सिथारबावगोन। बयलाराथ' 9 मनसो जागोन। रेडि जानो थाखाय रेडि जानानै थाखादोल'। बारा गोबावबो गैला।
माला मोनहैबावनांगौ जाखोलै माथो अखाया लामायावनो फुरा हानायानो एसेबो बन्द' जानो रोङा जाखो फालाय फाग्लासो अखाया हैस नै लामाया बाहायबो अबस्थाया एकदम गाज्रिथारलाय फुरा नै गारि गिदिर गिदिर खारबाय थाबावनाय जाहैबावना आरोबाव एकदम हाब्रु अबस्था खाराब अखायाबो हाबाय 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 नालाय हाबाय मानो बेबायदि हानांगौ जाखो फालाय सयथिबो अबस्था गाज्रि खालामोलै दा थांगासिनो दं आं बारा गोजान गैला मोनहैथारसिगोन आं बबाव थांनो नागिरदों नोंसिनिखौ खारनांबायसो आं दा अखा हानानै अखासो जादों आंना अखा सिनो रोंखाया गगासो मोनलाय लांसिगोन दसे क्लाबावसो थाथ'नांबाय आं नै बाहाय रायजोनि मिथिं जाथारा बियो बाब बे क्लाबाव दसे थाथ'बायलां अबस्था खाराबलै सिबायसो दा दाना बैसागु मोसानांगौ सयथिबो गगाफोर मोननानै लोमजाबा बिराद उसुबिदा जाथारगोनलै बाराबो सिजा जानाय नङा ओरैनोबा बे बैसागुआवनो एसे थाल लानांगौआ एसे लाइन मारिनोसै मानोसै फंनैसो बुजाबाबो जेबो नङालै बे हिनजाव मोननायावलाय खायदाखौ मारिखानांगोन मारिनाया फंनैसो बुजाबाबो जेबो नङालै हिनजाव मोननायावलाय माखौ गिनांगौब्रा आंथ' गिलाबायालै जायखिजाया साफाखौ लानानै बुजायोबा जेबो लस गैया आरो बयबो हिनजावलै बासिनानैबो लाबबो गैया हिनजाव नालाय हिनजाव जायखिजाया मोनबानो जाबायलै गहे गथेबाबो नांजायालै आंनो हिनजाव जाबानो जाबाय जायखिजाया मोनबानो जाबाय ना गाइसमोन